सनितपुर जिल्ला सिंनि बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा फरायसुलिफोरनो गोलोम बोथोरनि फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ दिनै आबै पुर्णिमा गोजौ फरायसालियाव फोजोबनाय हाबाफारि लायो। थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्राय गुबुन गुबुन जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ गोलोम बोथोरनि फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ लाबोनाय बादिनो सनितपुर जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो देग्लायनि गोलोम बोथोर बन्द'आव थाखो 1 नि फरायसाफोरखौ आबै पुर्णिमा गोजौ फरायसालियाव फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ लादोंमोन। एबसुनि बेसेन नाङै फोरोंथाय होनाय दिनैनि जोबथा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारि, सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारि आरो आबै पुर्णिमा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजिब बसुमतारि आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारि आरो बेलस्रि दख'रा एबसुनि आफादगिरि रतन बसुमतारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गुनगोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय आरो आदब आरो गुनगोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै थांनाय 4 जुलाइनिफ्राय जि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा खुंदोंमोन जे बेखौ दिनै 20 जुलाइ खालि फोजोबबाय आरो दख'रा आफादा बेखौ आबै पुर्णिमा गोजौ फरायसालियाव लानाय जादोंमोन। जे बेयावनो बे हाबाफारियावनो फोजोबनाय हाबाफारियावनो हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दख'रा एबसुआ बेबायदि हाबाफारि लानायखौ जे फरायसाफ्राबो जोबोद गोसो गुदुङै बाहागो लाफैदों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै दख'रा एबसुआ जे मोनसे आनजादबो खुंदोंमोन आरो बे आनजाद खुंनायाव फरायसाफ्रा जोबोद मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हादों एबा मोजां मार्क लाखिनो हादों। दा बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जे गुनगोनां सोलोंथाइ मिशनखौ फोसावखांनायनि उनाव थांनाय 2007 मायथाइनिफ्रायनो बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादोंमोन आरो बेखिनि हाबाफारि लानायाव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे मिशन आरो भिजन बियो फोरोंगिरिफोरनि बावसोमनाय आरो दिथागिरिफोरनि जे आजावनायनि गेजेरजों बियो जाफुंसार जानो हादों। जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखायनो बुंदों जे फैबाय थानाय समाव जेन सासेबो फरायसाफ्रा जे गुनगोनां सोलोंथाइनिफ्राय जे बन्सित जानो हाया बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होबाय थादों। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौबो बुंदों जे साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा डिक्सनारियाव थानाय सामार भेकेसन सोदोबखौ खोमोरनानै लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला जाफुंसार जानांगौब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा बोसोरनि मोनफ्रोमबो सानखौनो गोसो होनानै फरायनांगोन। गुबुन बोसोराव 1 दान कचिं होनायखौ नुयोमोन, देग्लाय खम खालामनायखौ नुनो मोनदों। जे दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 1 दानखौ बिथा खालामनानै बेबायदि हाबाफारि खुंबाय थादोंमोन। नाथाय थांनाय गोलाव समनि एक्सपिरियेन्सखौ नायनानै फरायसाफ्राबो जिहेतु माखासे समाव एसे रेस्ट लानो लुबैयो, दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफ्रा देग्लाय मोनसे थांखि लादों जे नैबे गोलोम बोथोरनि जे बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखौ 15 आरो 20 साननि गेजेरावनो फोजोबनाय थांखिखौ बिनि थाखायनो लानाय जादों। बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै 15 साननि थाखाय कचिं क्लास होनाय जादोंमोन। बे कचिं क्लासखौ जोंनि ओनसोलाव थानाय आबै पुर्णिमा गोजौ फरायसालियावनो जोङो बे मावबादाखौ बेखेवनाय जादोंमोन आरो बे मावबादाखौ जोङो दख'रा आफादा 4 जुलाइआव जोङो बेखेवदोंमोन आरो बेखेवनानै दिनै जोबथि हाबाफारि, बे जोबथि हाबाफारियावहाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारि सार बिथांखौ जोङो लेंहरनाय जादों आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारि बिथां सारखौबो लेंहरनाय जादों आरो लोगोसे नैबे आबै पुर्णिमा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजिब दैमारि बिथां सारखौबो जोङो लेंनाय जादों आरो लोगोसे बे प्रि क्रसिं होनाय हाबाफारियाव जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरा खोब मैखोमै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मोजाङै फोजोबदों। बिनिखायनो दख'रा आफादनि जानानै जोंनि फरायसा फरायसुलि साफ्रोमनिसिमबो साबायखर बावदों आरो बे बेसेन नाङै फोरोंथाय मावबादायाव जोंनि फरायसा फरायसुलि लोगोसे गारजेन बिथांमोना गोसो गुदुं जानानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ थिनहरनाय लेखा बिथांमोना मैखोमै बाहागो लानानै फोजोबनो हाबाय। बे फोरोंथायावनो दख'रा आफादा जोङो 3 फोरोंगिरिफोरखौ थिसननाय जादोंमोन, सानखान्थि फोरोंगिरि, बिगियान फोरोंगिरि आरो
इंराजि फोरोंगिरि बिथां साथाम फोरोंगिरिफोरखौ जों थिसनदोंमोन आरो थिसननानै बिथां फोरोंगिरिफोरा फरायसा फरायसुलिफोरखौ माखासे एंकारेज गोनां फोरोंथाइजों बिथांमोना फोरोंनानै साक्सेस खालामनो हाबाय। बेनिखायनो फोरोंनानै एंकारेज गोनां फोरोंनानै फोजोबनायनि थाखाय दखरा आफादनिफ्राय बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो बे फोजोबनाय हाबाफारियावनो दिनै दखरा आफादा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एग्जाम लानाय जादोंमोन। दा बे एग्जामाव जोङो 60 मार्कनि लानाय जादोंमोन। बे 60 मार्क लानायाव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गोबां बिबांनि मार्क लानानै बिथांमोना मोजां रोखोमै एग्जामखौ लिरनो हादों। दा बेनिखायनो जों जाय बिथांमोना एग्जाम लिरनानै पास जादोंमोन बिथांमोननि थाखाय जोङो फिसा फिसा बिदिनो गिफ्ट होनाय जाबाय। दा दखरा आफादा बेखिनिखौनो जोङो मावनाय जाबाय।